जों दा Dhekiyajuli Tandoori रेस्टुरेन्टाव हाबदों आरोना ओमफ्राय ओंखाम उखैनायखाय एसे जानोसै जोङो बिथिं दनिस्का दङ दनिस्का बिमा दङ जोङो माने अर्डार होबाय नै रेस्टुरेन्टनि नामा तन्दुरी हाट Dhekiyajuli दङ गोथाव गोथाव मोनजायो बेहाय चिकेन बिरियानि जानोबा ओमफ्राय नै जों माने बेहाय ओंखामसो जागोन नालाय ओंखामजों चिकेन लेग पिस जागोन जों नै भेज थालि नैबे 150 ओमफ्राय जों 150 300 थांगोन आरो नैखौ बिहरबाय जोङो टांग्रा 280 दाम दनिस्का मा जागोन नों ओंखाम जागोन हा ओंखाम जागोन हा जानोसै जों दा दनिस्कायाबो जासिगोन ओंखामखौ दनिस्का पापर जायो दनिस्काया रुटिबो दङ ओंखाम आइटेमानो बिराद बुरजा आलु भाजा लाब्रा आचार दालि जहल पियाज सालाद ओंखाम चिकेन लेग पिस माबायदि जानाय नायलाय ओमफ्राय रोंबायलै दनिस्काया दैखौ दनिस्काया जाबाय गोथाव हा नै बेदर जादों बेदरा आंबो जानोसै नै मामा थ' लोगोफोर नोंथांमोना आंनि उनथिंजाय बिबार नुदोंना आवजार बिबार बेयो जोंनि उदालगुरियावबो दं माने माजबाटआवबो सोरबा माने रायमनायावल' दं सानदों आरोना रायमना क'क्राझारावल' दं सानदों गामि दं सोरनावबा जायगाफ्राव बिराद मोजां दा बार फुदों बिबारा सिख्लाफ्रा सेलफि लानो रिल्स बानायनो सेंग्राफ्राबो भिडिअ बानायनो दा माने बिराद मोजां आरो उनथिंजाय नायनो हागोन नोंथांमोना आंनि नै बिबारा बिराद मोजां बारदों दा बेयो माजबाटनि 12 नम्बर होननाय बागानाव दं आरोना बागाननि बे नेशनेल हाइवे बे रुपा रड अरुणाचल थांनाय लामायावनो नुलांगोन नोंथांमोना बरिया बारदों नै समायना रमायना बिमाया होसोगोनबो नै बोरमाया उन्दुनानै दंफैजोबो नालाय Achan Akai Sandung gosa kayu moजां बार खोलो-खोलो बारो आरो औवा बिफां सिं Deniska
มีเลี้ยทางเรือมาเลยกี่ทางเอ้ยกี่ลี่อะไรลาบอากิคือลาบini masya labu thu hen labu yau labu ayo ican mana milih jeng haya nih tawain akai au deh au deh Akai ini le, akai, oh. Labu. Tuh mana ada video. Pitang nang lah video. Anak goji karba. Video dah tanggan pai. Tuh mana video. Bimi ya. Ayo, ini mama ya. Husen lagi deh ini. Angin deh ini. Ari.